दायो जाबाय दं। लाइभ चाट हेलौ स्टेसनाव दंफैयो। अ मोजां स्टेसनाव दंफैयो। ओरैनो दंफैयो बेरायनो फैदों फुजानि। दिनैसो लाइभ बेसेबांबा गोबावनि उनाव। औ मानसिफोरानो गैया बारा। गैया रावबो गैया लोगो दं सासे। रावबो गैया। कुवालिटि मोजां नुदोंना कुवालिटिखौ। ओमफ्राय भइसखौ बोरै खोनादों? हरिसिंगा स्टेसन बियो। हरिसिंगा स्टेसन। अ र' बारा मानसि गैया स्टेसनाव स्टेसना फिसासोना। मोख्रेबग्रा नोंलाय नों फुजायाव थाङा नामा सुजित? फुजा बेराया नामा नोङो? हरिसिंगा स्टेसन। बाय सुजित नार्जारि। बिथिंलाय फुजायानो बिथिं लाफिनलाय हिनजावफोर नुदोंमोन आं। दङ र' नाय। बा नै गैयानो बारा। मा फाग्ला नेम दाला आंनि। फाग्ला नेम दाला आंनि बुजियाखै।
ट्रेन फैसिगोन। आंनि नेमखौ दाहोनब्रा होनदों दे। मा खालामदों दालाय नोङो? मा खालामबाय दङ? नोंखौनो नायदों। खामानि गैया नामा दिनै? खामानि गैया? दं खामानियावनो जिरायना। दे होमबालाय न दोनथ'नोसै दिनै लाइभखौ बेसेबां दोनथ'नोसै। एमबि सोना हरलाय दाहाय नांगौनो नोंनावनो मा होनखो? आंनाबो थांबायब्रा। हेल' सासे फैबावदों। स्टेसनाव दङ। हरिसिंगा स्टेसन। दोनथ'बाय दे होमबालाय दोनथ'बाय ना।